ब्रेकनि उनाव फैफिनदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव बड'लेण्ड बिसायख'थिनि भट सानख'नायनि बागै सावरायथुन हाबाफारि जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पलआ आखरे आखरे जाफुंबाय थाबोदों। जायफोर बियाबाव बिपिएफ दोलोआ देरहानाय नङामोन बायदियै आन्दाज खालामदों बहायबो देरहाबोदों बिपिएफ दोलोआ आरो बेराफारसे इउपिपिएल दोलोनि चिफ प्रमद बर'खौ देरहागोन बुंनाय जादोंमोन गयबारि बियाबाव बिथाङाबो देरहाबोबाय। बेराफारसे हाग्रामा महिलारि बिथांखौ देरहागोन बुंनाय जादोंमोन देबरगाव बियाबाव बबेखानि बिथाङा चिरां दुवाराव 14 चिरां दुवाराव जेनबाय। गासै 40टा बियाबनि मादाव दा समसिमाव जिनोखि फोसावबाय रिजाल्ट फोसावदों बेवहाय 27 बियाबफोरनि मादाव बिपिएफआ मोन 22 देरहासार जाबाय सरकार दानो हानायनि बिथांमोना मासिखौ आवथायबायानो आरो बिथांमोना मोनद' मासियाव दासिमबो लिड लागासिनो दंबावो। इउपिपिएलआ 3 बिजेपिआ 2 आरो लिडिंआव दङ बिपिएफआ 6 इउपिपिएलआ 2 बिजेपिआ 5। बे बिथिंखौ नोजोर होनानैहाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जिनि एग्जिट पल बिनि सायाव मोनदांथि लोगोसे दा समावहाय माबोरैहाय माने रायजो राजाया बिपिएफ दोलोखौ अनसायबोनो आवगायबोदों बिनि सायाव बानबुंथिगोन फरायसा दैदेनगिरि बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ' दंफैयो। बिथाङा गावनि बानबुंथि होगोन। बनजित मन्जिल बसुमतारी। खुलुमबाय बयबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन नायगिरि नोंथांमोननिसिम। दा जोंहा दिनै भारतआवहाय जितु डेम'क्रेसियावहाय इलेक्शनानो मोनसे देरसिन फेस्टिभेल आरो बे फेस्टिभेलावहाय सारा प्रिथिबिनि मानसिफ्रानो बाहागो लायो। थिग बिदिनो दिनैनि जोंनि बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलावहाय दा जा जे इलेक्शन बे जागासिनो फ्राय जोब्बायानो आरो बिनि गेजेरावहाय जाय बिथांमोनहा देरहाबाय बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय आरो जाय बिथांमोनहा देरहानो हायाखै बिथांमोननिसिमबो कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। दा जोंहा दिनै बे इलेक्शनावहाय जाय बिथांमोना रायजो राजाजों अनसायजायो आरो जाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम एबा जाय संगठन एबा पलिटिकेल पार्टी बिथांमोननि आइडिय'लजिस आरो प्रिन्सिपल्सफोरखौ दे रायजो राजा बिथांमोना मोजां मोनो दा बिथांमोनानो जय जानायनि मोनसे सुबिदा फैयो। दा दिनैनो थिग बिदिनो दिनै मानगोनां जोंहा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मानगोनां बुंथिगिरि बिथाङा जि आंखौ सोंदों दे दिनै फिन खेबसे हाग्रामा महिलारि गभर्नमेन्टखौ रायजो राजाफ्रा मानो थाखाय दिनै पावाराव लाबोफिननायनि जि सिंगल लार्जेस्ट मेजरिटि दाफिननायनि जि मोनसे पलिसि बेखौ बिथाङा सोंदों। नंगौ गमामायैनो दे जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहानो बर' हारि बिटिसिल' नङा गोबां बिटिसिनि बाहेरानियाबो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिम मोनसे फोथायनाय दं। जाय 2003निफ्राय बिथाङा भारत सरकार आसाम सरकार आरो बिएलटिजों सुक्ति खालामनानै दि मोनसे गावनि जे खुंथाय बिटिसि 6 शेड्युलखौ लाबोनो हाबाय आरो बेजों लोगोसे बर' रावखौबो भारतनि ओरैनो 8 शेड्युलावहाय नेशनेल भाषा राष्ट्रीय भाषा हिसाबै सोसननो हाबाय। दा बेवहाय बिथाङा गोख्रों भाबै जि मोनसे बर'नि जि राजनितिक अधिकार जे बर'नि थामोनथा रैखाथिखौ दिनै बासायनानै बर'खौ बे बुहुम बिखायाव भारतआवनो मोनसे दिनै बर' होननानै सिनायथि लाबोनो हादों। बेखौ बिथाङा गाबथानानै फैदोंमोन। हाहुनि समयसाफोरखौबो हाहुनि जेंनाखौबो बिथाङा दिनै लाखिबोदोंमोन। दिनै गोहो आरो बोलो दिनै राजनितिक अधिकारखौबो बिथाङा लाखिबोदोंमोन। दा थांनाय 2020नि उनावहाय जेब्ला बिटिआर गोरोबथानि उनावहाय इउपिपिएल सरकारा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जितु बिजेपिजों एलायन्स गभर्नमेन्ट दादोंमोन बेवहाय जि बिटिसिनि जि जोंनो गावमोनथाय जे थामोनथा आरो रैखाथिनि गोहो आरो बोलोखौ बासायनो थाखाय जि मोनसे सुबिदा होदोंमोन बेखौ बिथांमोना खोमानानै लानायाव जे बर'फोरनि माखासे परिस्थितिफ्रा हालाय हाफाय
हा हुनि अधिकार हा हुनि जेंना जेंसिफ्राव गोबाङाव बांसिन जादों जिहेतु गोहो आरो बोलो जि जोंनो होदोंमोन काउन्सिल हिसाबै जोंनि कनस्टिटिउसना बेखौबो बिथांमोना फोजोबनानै लानायखौ नुनो मोन्दों बिनि थाखायनो फिन खेबसे बिटिसिखौ बासायनो थाखाय माने मेक बिटिसि ग्रेट एगेन आरो दिनै बे बिटिसिनि गोहो आरो बोलोखौ लाबोफिननो थाखाय आरो जोंनि जे ट्राइबेलफोरनो होनाय बिटिसि 6 शेड्युलनि जे मर्यादाखौ दिनै फोथांनानै लाबोफिननो थाखाय दिनै हाग्रामा महिलारिखौ रायजोफ्रा लोब लोब फैनानै हारसिंनो सिंगल लार्जेस्ट मेजरिटि दिनै पावाराव लाबोनानै खुंनो थाखाय मोनसे सुबिदाखौ होनाय जादों बेयो जाहैबाय बिपिएफ दलनि थाखाय जोबोद खुसिनि बाथ्रा जे थांनाय बोसोरबायाव जोबोद सहायनाय लानानै बिपिएफ दोलोआ इउपिपिएल दोलो आरो बिजेपि दोलोनि जथाय सरकारनि सायाव जेबो उसुबिदा खालामालासिनो सरकार दैदेननो खाबु होबाय थादोंमोन बबेखानि बेखिनि बुब्लियाव जोबोद अजद बे सरकारनि सायाव जोबोद अजद रायजो राजानि अजद जे बिथांमोना जाख'नाय आरो पावार हरफिननाय बेफोर खामानिखौनो मावनानैहाय बड'लेण्ड दाबिग्राफोरनि गोसोखौ दुखु होनाय लोगोसे बड'लेण्डनि रायजोफोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव फोथायलायनाय गैयै खालामनाय जादोंमोन आरो बड'लेण्डनि थाखाय फैनाय दोहोनफोरा मा जादों बेखौ बुंस' हायाखै ओरैनो अजद जादों पाब्लिकआ जे खुनु डेभेलपमेन्ट स्किम गैया बेवहाय डेभेलपमेन्टनि खुनु जेबो माने नुनाय जायाखै जे बिथांमोना बिटिआर एकर्डखौ माने मोगथां महर होनो होननानै बानबुंथिनायनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव हाबदोंमोन आरो सरकार दानाय जादोंमोन नाथाय बे थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौ फालिनाय जायाखिसै बरन्स बिटिसिनि मोनखानाय गोहोखौनो सरकारनो आसाम सरकारनो हरफिननायसो जादोंमोन दा बेखिनि समाव दा समसिमाव बड'लेण्डनि गोहोआ जोबोद बाङायसिन जाफिननानै दङ जे बेखौ मोगथां महर लाबोफिननो थाखाय रायजो राजाया जोबोरैनो नांफुदों होननानै गोबांसे बानबुंनो नागिरो आरो बे जाहोनैनो हाग्रामा महिलारिया बे खामानिखौ मावफुंगोन आसा लानानै देरहादों होननानै गोबाङा बानबुंथिनो नागिरो दा बे बेलायावहाय बिपिएफ सरकाराहाय फैबाय थानाय समावहाय माने बे बड'लेण्डनि पावार लाबोफिननाय लोगोसेनो रायजो राजानि सायाव रायजो राजानि सेरावहाय डेभेलपमेन्टनि मोखांखौ नुहोफिननायनि बेबस्था लागोन बेखौ बयनिबो मिजिं दङ बेराफारसे बे बोसोरबायाव गोबांथार सुबुङा बेखार जानानै थादों गोबांथार सुबुङा माने खामानि मोनै जादों बेखार जादों कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनाखै कन्ट्रेक्ट बहाय एसे एनै खामानि जादोंब्ला बिनि खामानिखौ बायजोनि कन्ट्रेक्टरफोरासो फैनानै मावफैदों बेनिबो अजद जायनि थाखाय लकेलनि माने इनकाम गैया लकेलनि दखान फिसा फिसौ दखानफ्राबो जायफोरनाखि गामियाव मैगं फाननाय जायो बा मैगं थाइगं दिहुनो बेखौबो फाननायनि थाखाय उचित मुल्य मोननाय जायाखैमोन बेनिबो अजद दङ गोबांथार अजद बे बिजेपि आरो इउपिपिएल सरकारनि सेराव दा बिनिनो खिथेर रायजो राजा लादों होननानै बुंनांगोन आरो बेखौनो अजद होनानै रायजो राजाफ्रा भट होनो गोबांसे बानबुंथिनो नागिरो दिनैनि समावहाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन एग्जिट पलनि गेजेरजों मोन 28था बियाबाव देरहानायनि जिनोखि दावगाफुनाय जाफुदों बेयो मोगथां महर लानायनि लामायाव आरो बे समाव दा समसिमाव 22 मासि आवथायनो हादों आरो बे 22 मासि आवथायनो हानायफोरा बड'लेण्ड इंखं टेलिभिजन एग्जिट पलनि फारिलाइयाव गोनां बबेखानि बेवहाय आरो 2 मोनथामसो बियाबफोराव जायफ्रानोखि बिपिएफ देरहाबोदों दा बे देरहाबोनाय बियाबफोरा आरो एरदेफैनायनि बाथ्रा जाबाय थादों दा बेखिनियाव थांनाय बोसोरबायाव जेनाखि भुगिनाय रायजो राजानि भुगिनाय बेनि जेनाखि दोहौ फैदों बिपिएफ सरकारनियावहाय आरो बे बिपिएफ सरकारा बेखौ नोजोर लागोन होननानै गोबांसेया मिजिं लायो बे बिथिङाव बनसुनि बानबुंथि नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो नागिरो बर' माहारि फरायसा आफादा जोङो बर' हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि जे आद्रा थानाय सिमां बे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जोङो दिनै फिन खेबसे सोमावसारफिननो एबा बै आद्रा थानाय सिमांखौ जों जाफुंनो होननानै जों ओंखारबोदों आरो बेवहाय जों आसा खालामदों जेखि गभर्नमेन्टआनो फैया मानो बे गभर्नमेन्टआ दिनै फैगोन गाबोन थांगोन खिन्थु जोंहा मोनसे रायजो राजाया मोनसे एक्सपेक्टेसन थायो जे जाय गभर्नमेन्टखौ मोनसे फोथायनायनि गेजेरजों ट्रास्टनि गेजेरजों पावाराव लाबोबाय बिथांमोननि सायावहाय जि मोनसे रायजोफोरनि
जे बिथांमोननि लुबैनाय हास्थायनायखौ मावजानायखौ बयबो लुबैयो आं आसा खालामदों फैबाय थानाय समावहाय बे बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौहाय जे रायजोनि आसा आरो भरसा बेखौ मावलांगोन होननानै आसा खालामदों फैबाय थानाय समाव आरो जिहेतु जोंहा दिनै गोमानाय दे थांनाय 2020नि उनावहाय जिहेतु बिटिसिनि दे इएमसफोरनि पावारफोर जिहेतु जोंहा केबिनेट रेंक जोंहा चिफ डेपुटि चिफ आरो जोंहा जों एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर इएमसफोर जाय जोंहा स्टेट मिनिस्टारनि रेंकमोन दा बेफोर जिनिसा फैफिननायजों लोगोसे जा 16टा डिपार्टमेन्ट जाय डिपार्टमेन्टआ दिनै स्टेटआव थांदों आरो जोंहा दिनै बेयावनो जे जोंनि बिजनेस मावग्रा बिथांमोना टेन्डार गावनानै जिहेतु जोंनि क'क्राझारावनो दे जोंना माखासे टेन्डार समयसाफ्रा जोबो जाहाथे गुवाहाटियाव थांनाङा जाय जिनिसखौ जोंनो हरखादोंमोन आरो जाहाथे जोंनि लकेलनि मानसिफ्रा जिहेतु थांनाय 5 बोसोरनि गेजेराव जिहेतु गोजान गोजाननिया दिनै खामानि मोननानै जोंनि लकेलनि बिजनेसमेन बिथांमोनहा दिनै खामानि मोनाखै हालाय हाफाय गोबां जेंना आरो जेंसि फैदों जाहाथे बेफोर जिनिसनिफ्राय उदां जायो बेखौ जों लुबैयो आरो बेराफारसेथिं जोंहा दिनै रायजो राजानि जे आसा आरो भरसा दिनैहाय बिपिएफ सरकारखौ जे मावनो थाखाय दिनै पावार लाबोफिनबाय निस्सय जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बुजिनायनि गेजेरजों एनालाइज खालामनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै रायजोनि जौगानाय आरो रायजोनि मोजांनि थाखाय मावलांगोन जों बिथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय बेखिनियाव जोङो आरोबाव मोनसे गोदान सुलुं फैबावदों बे जाहैबाय जे 5 नं सराइबिल बियाबाव 6 राउन्डनि रिजाल्टआ फैदों बेवहाय मृत्युन्जय नार्जारी बिपिएफनि मृत्युन्जय नार्जारी बिथाङा लिड लागासिनो दङ बिथाङा 2199 भटनि डिफारेन्सआव देरहागासिनो दङ मृत्युन्जय नार्जारी बिथाङा भट आवथायबाय थादों 9650 6 राउन्डआव दा बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारीखौ नाख्लायनानै 2199 भटआव देरहागासिनो दङ आरो बिथाङा देरहागोन आरो रोखासै बेबायदि आन्दाज खालामनाय जादों अब्ला आरोबाव बिपिएफनि बिजाथि देरहासार जानाया आरो बावनायनि लामायाव फैदों दा समावहाय लेटेस्ट रिपर्ट बे रिपर्ट जाहैबाय गसाइगाव महकुमा एबा क'क्राझार जिल्ला बेन्दोङाव थानाय सराइबिल बियाबा जोबोद गुरुत्वपूर्ण बियाब बेवहाय आगुनि इएम मृत्युन्जय नार्जारी एबा दाजु बिथाङा कन्टेस्ट खालामदों लोगोसे इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीया कन्टेस्ट खालामदों बिथांमोन सानैया जुजिफुगासिनो दङ बेयाव बिजेपिनिबो सासे केन्डिडेट गसाइ बसुमतारी बिथाङाबो नारा नाथा जुजिदों साथामजों नों नागारा आं नागारा जुजियै दिनैनि दा समसिम मृत्युन्जय नार्जारीया 9650 भट आवथायनानै इउपिपिएलखौ नाख्लायदों 2199 भटनि डिफारेन्सआव दा मृत्युन्जय नार्जारीखौबो देरहागोननि मिजिं लानाय जादों जों दान्दिसे ब्रेक लानि बिनाव फैबावगोन आबुं रादाबखौ लानानै दान्दिसे ब्रेक